गोदानै जोनोम मोननाय आफादजों लोब्बा थानायनि जाहोनाव सासे लाइमोनखौ पुलिस बिफाना हमनानै लाबोनायाव थानानि दरखं मोखाङाव रायजो राजानि दुंहाव थासारि। पर्बतजरा बियामनि टिपकाइ दख'रानि सिङाव थानाय सानबांदा गामिनि रबजय ब्रह्म बिथांखौ गोदानै जोनोम जानाय आफादजों लोब्बा थानायनि सन्देहजों टिपकाइ आउटपस्ट पुलिस बिफाना हमनानै लाबोदों। बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा थानानि सेराव हरसे थोलो नेनायजों दुंहाव थासारि। रायजो राजानि फोरमायनाय बायदिब्ला साननैसो सिगांनि बायदि गोदानै जोनोम मोननाय आफादनि मुङाव एनकाउन्टार खालामनाय बायदि जाहाथे जाया बेखौ दाबि खालामदों। पुलिस बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला रबजय मुंनि लाइमोना गोदानै जोनोम मोननाय आफादजों सोमोन्दो दं आरो बेनि फोरमानबो मोननाय जादों होननानै फोरमायो। बे जाथायखौ लानानै टिपकाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबि सुलाद लाहैनायजों रबजय मुंनि लाइमोनखौ जाहाथे जेबो देहायारि साजा होआ पुलिस बिफाननिसिम दाबि दैखांदों। जोंसार मुसाहारि आरो टिपकाइ मंगलजरानि जनक कुमार ब्रह्मखौ गोसोखांनानै बड'लेण्ड आयेन फरायसा गौथुमा दिनै मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव क'क्राझार खारगामियाव थाखाय क'क्राझार आयेन फरायसालिमायाव गोजोननि आलारि बाथि फोजोंदों। फरायसा दैदेनगिरिफोरा आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुङोदि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ जेब्लाबो थार बिजिरनाय मोननांगौ, लोगोसे जुडिसियेल इनक्वायरि जानांगौ होनना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों।